जों दा बे पार्टआव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों एडभान्स मेथ्सनि 7.1 नि जों कुइसन नाम्बार 2 खौ सावरायगोन कुइसन नाम्बार 2 दा बेवहाय सोंथियाव मा सोंदों कुइसन नाम्बार 2 आव दाजाबथाय खनासा खनानि थाम खनासुआरि रुजुथाय महराव फोरमाय जोंखौ दाजाबथाय खनासा दा गिबियावनो नोंथांमोना बेखौ मिथिनांगोन खनासा खना माखौ बुंनाय जायो खनासा खनानि ओंथिया जाबाय जेब्ला 90 डिग्रीनि फिसासिन जायो 90 डिग्रीनि फिसा जायो अब्ला जोङो बे खनाखौ बुंनाय जागोन खनासा खना बुंनाय जागोन आरो जुदि 90 डिग्री जाबाथाय बेखौ से खनाथि आरो जुदि 90 डिग्रीनि जुदि हमना ला 100 जाबाय 100 डिग्री अब्ला बेखौ मा होनना बुंनाय जागोन बेखौ जोङो खनासा खना बुंनाय जाया स' 90 डिग्रीनि देरसिनबाथाय जों बेखौ खना मा खना बुंनाय जायो स' दा बेहा मा 90 डिग्रीनि फिसा जानांगौ होनना बुंदों खनासा खनाया जाबाय 90 डिग्रीनि फिसा जानो नांगौ आरो बे मा जानांगोन दाजाबथाय खनासा होनना बुंनाय जादों स' जोङो दा बेवहाय 1 नाम्बाराव मा दङ 1 नाम्बारनिखौ गिबियाव जों दिहुननोसै बेवहाय मा होनाय दोङो साइन 130 डिग्री स' नोंथांमोना बेवहाय मा सलुसन लिर मावफुंथाय बेखौ लिरगोन आला गिबियावनो मा होनाय दोङो साइन 130 डिग्री दा बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनदों साइन 130 डिग्री जोंखौ मा खालामनो दो खनासा दाजाबथाय खनासा खनाखौ लिरनानै दिन्थिनानै जोङो बे थाम खनासुआरि रुजुथाय महराव जोंखौ फोरमायनो होदों दा गिबियावनो जों बे साइन 130 डिग्रीखौ जों मा खालामनो हायो जोङो 130 डिग्रीखौ जोङो 90 डिग्री बेनिफ्राय मा खालामनो हायो इनटु 1 खालामबाय बेनिफ्राय प्लास जोङो मा प्लास खालामबाथाय बेवहाय मा डिग्री होयोब्लाथाय जोङो 130 मोननो हागोन स' जों बेवहाय 40 डिग्री खालामब्लाथाय जोङो 130 खौ मोननो हागोन दा नैबे 40 डिग्रीया मा मोनसे दाजाबथाय मा जादों बे खनासा खना जादों 90 डिग्रीनि फिसा जादों स' बे जाबाय बेखायनो जों बेवहाय मा लिरनो हायो साइन बेवहाय जोङो 90 डिग्रीया नोंथांमोना बेवहाय लिरनो हागोन 1 इनटु 90 डिग्री बेनिफ्राय जों मा खालामनो हायो बेखौ 40 डिग्री खालामबाथाय जों बे 130 डिग्रीखौ मोनगोन आरो बेवहाय 1 होनायनि जाहोना जाबाय नैबे 90 डिग्रीया खैथा दङ मोनसेल' दङ माब्लाबा जोङो बेवहाय 2 होनानैबो जोङो बे केलकुलेसनखौ बानायगोन अब्ला नोंथांमोना बे उननि जा कुइसन नाम्बार 2 बेखौ जोङो 2 होनानै बानायब्ला बे एसे डिफारेन्स जागोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला मोजाङै हमनो हागोन बेनिफ्राय दा नेक्स्ट जोङो मा खालामगोन दा बे जाबाय जोङो बेबायदि मोनबाय बेनिफ्राय आरो दा फर्मुला सिगाङाव जा फर्मुला सावरायदोंमोन बेखौ नोंथांमोना गोसोखांबानो जाबाय साइन 90 डिग्री प्लास थिटा बेनि माना बेसांमोन थामहिनबा बे जुदि फर्मुला थायोब्ला जोङो मा मोननो हादोंमोन बे जाबाय कस जोङो थिटा मोननो हादोंमोन स' जोङो बेखौ बेवहाय दा एप्लाइ खालामगोन दा नैबे मा लिरनो हायो जों बेवहाय दा कस 40 डिग्री जोङो लिरनो हागोन दा दिहुननो गोनां जा थाम खनासुआरि मा दिहुननो होदोंमोन जोंखौ थाम खनासुआरि रुजुथाय महराव जों फोरमायनाय जाबाय दा एन्सारा जासिगोन बे कस 40 जासिगोन बेनि फिननाय थिग बिदिनो जोङो दा बे नाम्बार 3 खौ बानायनोसै नोंथांमोना बेखौ बानायनो नाजा नाम्बार 2 खौ जेबो नङा आं नाम्बार 2 खौनो बानायना होनोसै बेवहाय नाम्बार 2 मा दङ सलुसन गिबियाव सलुसन मावफुंथायखौ लिरबाय बेवहाय मा दङ सेक 190 डिग्री स' सेक 190 डिग्री दङ दा गिबियाव नोंथांमोना सानखां बे 190 खौ जोङो 90 मा सानजाब्ला जोङो 90 जों मा सानजाब्ला जोङो बे 190 नि खाथिफ्रा मोनो स' 90 इनटु 2 खालामनाय लोगो लोगो जोङो बेसेबां मोनगोन बे जागोन 180 डिग्री आरो जोङो 90 मोननोबा 190 मोननोबा जोङो प्लास 10 खालामना होनांगोन दा जोङो प्लास 10 नैबे 10 डिग्रीया मा जाखो मोनसे दाजाबथाय खनासा खना जाबाय दा बेखायनो जोङो बेवहाय मा लिरनो हायो सेक बेवहाय जागोन 2 इनटु बे जासिगोन 90 डिग्री प्लास बेवहाय जोङो लिरनांगोन 10 डिग्री दा जोङो मोनसे मोनदोंमोन मा सेक 2 इनटु सेक बेवहाय 2 इनटु 90 डिग्री थामहिनबा प्लास थिटा जुदि थायोब्लाथाय बेनि फर्मुलाया मा बेवहाय सेक 180 डिग्रीबो जों लिरनो हायो 180 डिग्रीबो लिरनो हायो 180 डिग्री प्लास थिटा जुदि थायोब्लाथाय जोङो बेखौ मा मोननो हायोमोन जोङो बेखौ माइनास सेक थिटा जोङो मोननो हायोमोन स' नोंथांमोना बे फर्मुलाफोरखौ हानो नांगोन स' इम्परटेन्ट बेफोर फर्मुलाया
स' जोङो मा मोन्दोंमोन sec 2 into 90 डिग्री थामहिनबा 180 डिग्री प्लास थिटा जुदि जायोब्ला जोङो माइनास sec थिटा जोङो बेबायदि मोन्दोंमोन आरो नोंथांमोना बिजाबाव मोनसे फर्मुला दंखायो बे फर्मुलाखौ नोंथांमोना लिरनो हायो आरो बे नोंथांमोननि मोनसे टेबोल होना दोनदों बे फर्मुलानि थाखाय स' बे फर्मुलाखौ नोंथांमोना नायफिन आरो जोङो सिगांनि पार्ट 1 भिडिअ'आवबो नोंथांमोनजों फर्मुलानि सायाव एसे डिसकास खालामबोखादों आरो फर्मुलानि सायाव सावरायबोखादोंमोन स' नोंथांमोना बेखौ नायफिनना लाबानो जाबाय बेवहाय नोंथांमोननि 267 पेज नाम्बाराव मोनसे इम्परटेन्ट फर्मुला होनाय दङ बेखौ नोंथांमोना जुदि नायोब्ला हमनो हागोन बेवहाय जुदि नोंथांमोना नायो अब्ला बे sec 180 डिग्री प्लास थिटायाव मा दङ बेखौ नोंथांमोना नायफिननाय बेवहाय मा जागोन माइनासनि बेलायावबो जोङो माइनास sec थिटा मोनगोन आरो बिदियाव प्लास होबाबो जोङो माइनास sec थिटाखौनो मोनगोन स' जोङो दा बेवहाय मा लिरनो हायो माइनास sec थिटानि जायगायाव थामहिनबा नैबे 10 डिग्रीखौ जोङो लिरनांगोन बेवहाय 10 डिग्री दा दिहुननो गोनां जा sec 190 डिग्रीनि 3 खन्दासुवारि रुजुथाया जाबाय बे sec 10 डिग्री दा बे जासिगोन जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन दा नेक्स्ट जोङो 4 नाम्बारखौ बानायनोसै स' नोंथांमोना बेखौ बानायनो नाजाबानो जाबाय नाम्बार 3 खौ जोङो 4 नाम्बारखौ बानायनि बेवहाय सलुसना मा जागोन स' नोंथांमोना बेखौ बानायनायनि सिगाङावनो गिबियावनो बै जा सिगाङाव सावरायबोनाय फर्मुला बेफोरखौ रोखा रोखायै गोसोआव थानो नांगोन अब्लासो बेफोर इजि जागोन बानायनो जोंहा गोरलै जागोन बेखायनो गिबियाव नोंथांमोना बे फर्मुलाखौ गोसोआव लाखिनो नाजा दा बेनिफ्राय जोङो 4 नाम्बारखौ डिसकास खालामनोसै 4 नाम्बाराव मा दङ cos 300 डिग्री दा नोंथांमोना गोसोखां बेवहाय डिग्रीया बेसेबां दङ 300 300 दोनो होनाय दङ स' 300 जुदि थायोब्ला जों मा खालामग्रोनांगोन गिबियाव जोङो 90 इनटु मा खालामब्ला जोङो मा सानजाब्ला जोङो 300 नि एसे खाथिफ्रा मोननाय जायो स' 90 जों जोङो बेवहाय नोंथांमोना सानखांलांबाय दा जोङो 3 होयोब्लाथाय बेसेबां जागोन स' बे जासिगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय 300 नुदो स' 90 इनटु 3 खालामबा जोङो 270 डिग्री मोननो हायो बेनिफ्राय आरो जोङो 300 मोननोबा मा नांबावगोन प्लास जोङो 30 डिग्री खालामनांगोन स' बेखायनो जोङो बेवहाय मा लिरनो हायो नैयाव cos बेनिफ्राय 3 इनटु 90 डिग्री प्लास आरो जोङो 30 डिग्री एड खालामबा जोङो टोटेल 300 डिग्रीखौनो जोङो मोननो हागोन स' बेनिफ्राय जोङो दा cos दा फर्मुला नोंथांमोना बै फर्मुलाखौ गोसोखांफिन 3 इनटु 90 डिग्री प्लास बेथिं मा दंमोन बेवहाय मा दंमोन जोंना थिटा दंमोन स' बिदि थायोब्लाथाय जोङो माखौ एप्लाइ खालामफिननो नांगौमोन स' फर्मुलाखौ जुदि गोसोखांब्ला नोंथांमोना मा लिरनो हागोन बेवहाय जोङो sin 30 जोङो मोननो हागोन sin 30 डिग्री स' बेखौ जों मोनबाय sin 30 डिग्री आरो बेवहाय नोंथांमोना मोनसे इम्परटेन्ट बाथ्राखौ गोसोआव लाखिनो नाजा बेवहाय नैबे 2आ जाबाय मोनसे मा फोरमायदों 2आ जाबाय जरा फोरमायदों आरो बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनदों नैबे 3आ जाबाय बेजरा स' जरा आरो बेजराखौ नोंथांमोना गिबियाव मोजाङै सिनायग्रो बेवहाय 2आ जरा आरो बेवहाय जाबाय 3आ जाबाय बेजरा आरो जेब्ला 90 डिग्रीजों जराया मा सानजाबनाय थायो अब्ला जोङो बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनदों सेक नुनो मोनदों स' अब्ला जोंनि रिजाल्टआ मा जागोन सेकआनो जागोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लागि आरो जेब्ला नैबे 90 डिग्रीजों जायखिजाया बेजरा अनजिमाया जुदि सानजाबनानै थायोब्ला अब्ला बेयो मा जागोन जुदि कस थायोब्लाथाय बेयो साइनाव चेन्ज जागोन आरो जुदि बेवहाय हमना ला सेक जुदि थायोब्लाथाय बे मासिम चेन्ज जागोन कसेक जागोन बे कसेकसिम चेन्ज जागोन आरो जुदि 10 थायोब्लाथाय मा जागोन बेयो कट जागोन बेनिफ्राय साइन थाबाथाय बा बेयो मा जागोन कस जागोन स' नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय बे जोबोरैनो इम्परटेन्ट बेनिफ्राय आरो जुदि कस थाबाबो मा जागोन साइन जागोन कट थाबाबो 10 जागोन कसेक थाबाबो सेक जागोन दा बेयो माब्ला जागोन जेब्ला नैबे 90 डिग्रीजों बेजरा अनजिमाया सानजाबनानै थायो अब्लाना बेबायदि जागोन आरो जुदि नैबायदि जरा अनजिमा जुदि 90 डिग्रीजों जरा थायोब्लाथाय बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनदों डाइरेक्टलि बेनो जायो सेक जुदि थायोब्ला सेकआनो जागोन कस जुदि थायोब्ला कसानो जागोन बेवहाय नैखौ नोंथांमोना जराना बेजरा गिबियाव बेखौ नोजोर होब्लानो जाबाय स' आरो जुदि एग्जाम्पल बे कुइसनाव थानायखौ जुदि बानायब्ला नोंथांमोना हमनो हागोन दा जोङो बैखौ बानायनोसै 4 नाम्बाराथ' जोब्बाय बेनिफ्राय जों दा नोंथांमोना 5 नाम्बारखौ बानायनो नाजा जों दा 6 नाम्बारखौ बानायनोसै
स' 6 नाम्बाराव मा दङ बेवहाय 6 नाम्बारा जाबाय साइन 720 डिग्री दङ स' साइन 720 डिग्रीखौ गिबियावनो मा सानजाब्ला जोङो 720 90 डिग्रीजों जोङो मा अनजिमा सानजाब्ला जोङो 720 नि खाथिफ्रा मोननो हायो स' बेखौ नोंथांमोना गोसोखांनो नांगोन दा जोङो नोंथांमोना 8 जुदि सानजाब्ला बेसेबां मोनगोन 8 जों 9 जों जोङो बेसेबां मोननो हायो स' डाइरेक्टलि बे 720 जाखागोन स' बेहा डाइरेक्ट गोरोब जोङो 8 जों 9 जों सानजाब्ला जों 720 मोननो हाखादों बेनिफ्राय आरो जोङो बेखौ दिन्थिनो नांगोन प्लास 0 डिग्री होनना दिन्थिनो नांगोन स' जोङो दा बेवहाय मा लिरनो हायो साइन बेवहाय नोंथांमोना लिरनांगोन 8 into 90 डिग्री प्लास बेखौ लिरनांगोन 0 डिग्री स' बेवहाय नोंथांमोना मा लिरगोन दा बेवहाय मा नुनो मोनदों नैबे जाबाय मोनसे जरा अनजिमा बे जरा अनजिमाजों 90 डिग्रीजों सानजाबनाय जों नुनो मोनदों स' जुदि नैबे 90 डिग्रीजों जरा अनजिमाया सानजाबना थायो अब्ला बेवहाय मा जेबो चेन्ज जाया जुदि साइन थायोब्ला बे साइनानो जागोन स' जोङो मा लिरनो हायो दा बेवहाय साइन 0 डिग्री जों लिरनो हायो आरो जुदि नैबे बेजरा जुदि थानायमोनब्ला बेवहाय जुदि 7 जुदि थानायमोनब्ला 7 into जुदि 90 थानायमोनब्ला अब्ला जोङो बेवहाय cos 0 डिग्री जों लिरनांगौमोन दा बेबायदि आरो दा बेखौबो हमनो हाखाबाय खोमा नोंथांमोना बेनिफ्राय जों दा बैखौ बानायनोसै 8 नाम्बारखौ जों बानायनोसै 8 नाम्बाराव मा दङ नोंथांमोना बेखौ बानायनो नाजाबानो जाबाय 7 नाम्बारखौ बानायनो नाजाबानो जाबाय जों दा 8 नाम्बारखौ बानायनोसै बेवहाय दङ cos 1000 डिग्री दङ दा cos 1000 डिग्रीखौ नोंथांमोना मा खालामनांगौ गिबियाव 90 डिग्री इनटु मा सानजाब्ला जों 1000 जों खाथि मोननो हायो स' नोंथांमोना बेवहाय मा 11 जुदि सानजाब्ला जोङो मा मोननो हागोन स' बेखौ सानजाबना नायदो 11 बे जागोन 0 बे 909 थामहिनबा 990 जोङो मोननो हादों बेवहाय जोङो 990 मोनबाय बेनिफ्राय 1000 जानो नांगौ स' जोङो प्लास 10 डिग्री खालामब्लानो जोङो मा 1000 मोननो हागोन स' बेखायनो जों दा मा लिरनो हायो बेवहाय cos बेवहाय 11 into माने 90 डिग्रीजों जों 11 सानजाब्ला बेखौ मोनबाय प्लास जोङो मा खालामनांगोन 10 डिग्री खालामब्ला जों 1000 खौ जोङो मोननो हागोन दा बेवहाय नोंथांमोना नोजोर होलाय बे 11 जों मा बे 11 जाबाय मोनसे जरा ना बेजरा 11 जाबाय मोनसे बेजरा अनजिमा बे बेजरा अनजिमाजों 90 सानजाबनानै दङ स' बेखायनो नोंथांमोना मा लिरनो हायो बेवहाय मा जासिगोन दा बेवहाय जोङो माइनास साइन जागोन जुदि बेजरा अनजिमा थायोब्लाथाय बे माइनास साइन 10 डिग्री जासिगोन नैखौ नोंथांमोना होनो नांगोन बेवहाय मा डिग्री दङ बेखौ नोंथांमोना बेवहाय लिरनो नांगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ मोनबाय बेनिफ्राय बेवहाय मा नुनो मोनदों बेवहाय माइनास सिन जानायनि जाहोना मा दा आं बेखौ फोरमायनो नागिरदों दा गिबियावनो जोङो बै सावगारिखौ आखिफिनबाय बे सावगारिखौ नोंथांमोना आं बुजिनायनि थाखाय बेखौ आखिना होदों नोंथांमोना बेखौ आखिनो नाङा एग्जामाव नोंथांमोना बेबायदि डाइरेक्ट दिहुननो हागोन जुदि मोनथिखायोब्ला बेनिफ्राय दा बेवहाय जोङो थामहिनबा बेनिफ्राय बेसिमहालागै बेसेबां दङ 90 डिग्री दङ स' बेनिफ्राय आरो बेसिमहालागै 90 डिग्री दङ स' जोङो 11 टाइम जोङो 90 खौ सानगोन स' बेनिफ्राय जोङो मा खालामनो हायो बेयाव मोनसे 90 डिग्री खनसे थांबाय मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9 10 आरो 11 थामहिनबा बेसिमहालागै जोङो 11 90 बे बेसिमहालागै फैबाय आरो बेवहाय मा प्लास 10 दङ स' प्लास 10 दङबा बिथिं मा फैसिगोन नैनिफ्राय बिथिं फैसिगोन स' बेसिमहालागै फैसिगोन टटेल बे 1000 डिग्रीया बेसिमहालागै फैसिगोन बेवहाय 10 डिग्री दङ स' बेनिफ्राय बेसिमहालागै 10 डिग्री लाना फैबाय दा आरो बेवहाय नोंथांमोना बेखौ गोसोआव लायो जेब्ला डिग्रीया थामहिनबा नैबे मा होनो थोंगोरनियाव नांजाबो अब्ला बे चेन्ज जायो होनना बुंदों कनभार्सन जागोन होनना बुङो जुदि कस थायोबाथाय साइन जागोन दहाय फोरोंनाय बायदि आरो जुदि 10 थायोबाथाय कट जागोन जुदि नैबे सिनाव वाइ एक्सिस सिनजों जुदि नांजाबोब्ला डिग्रीया दा बेवहाय 11आ नैबेयाव नांजाबदों स' बेखायनो बेवहाय मा कसनि जायगायाव जों साइन लिरदों आरो जुदि नैबे हराइजेन्टेल थामहिनबा एक्स एक्सिसआव जुदि नांजाबनानै थायोब्ला डिग्रीया जों साननायनि उनाव जुदि नांजाबनाय मोनोब्ला अब्ला बे मा जासिगोन जेबो चेन्ज जाया
दा बेवहाय नोंथांमोना जुदि साइन 0 साइन बे 8 × 90 डिग्रीखौ जुदि साननानै नायोब्ला बे मा जागोन नैबे हराइजेन्टेल एक्सिस थामहिनबा हासाजों बे एक्स एक्सिसजों नांजाबगोन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि मोनदाइन थामहिनबा बे एक्स एक्सिसजों नांजाबदो जुदि एक्स एक्सिसजों डिग्रिया जुदि नांजाबोब्ला नैबे साननानै जुदि बेयाव जरा दङ स' जराया बे नांजाबनाय जागोन एक्स एक्सिसजों अब्ला जेबो नैबे चेन्ज जाया साइन थाबाथाय साइनखौनो हो कस थाबाथाय कसखौनो हो बेखौ गोसोआव लाखि आरो नोंथांमोना सिम्पलि गोसोआव लाखिनाय बेवहाय जुदि जरा थायोब्लाथाय बेनो बे थागोन जुदि साइन थाबा साइनआ जागोन कस थाबा कस जागोन टेन थाबा टेन आरो जुदि बे जरा थायोब्ला नैबे अनजिमाया जुदि बे जरा थायोब्ला बे कनभार्सन जागोन कस थायोबाथाय साइन जागोन टेन थाबाथाय कट जागोन सेक थाबाथाय मा जागोन बिदि कसेक जागोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय दा बेवहाय 11आ नैबे एक्सिसाव नांबाय वाइ एक्सिसाव बेनिफ्राय बिथिं फैबाय आरो बेवहाय मा जायो मोनसे फोर्थ क्वाड्रेन्ट नैबे जाबाय ब्रैथि जखायसेयाव मा जागोन साइनआ मा जायो नेगेटिभ जायो बेखायनो जों मा सिन होखो बे सिगाङाव बेवहाय नेगेटिभ सिनखौ होनाय जादों स' एन्सारा दा जागोन माइनास साइन 10 डिग्री जासिगोन बेनिफ्राय जोङो नेक्स्ट बे नाम्बारखौ बानायनोसै जोङो 9 नाम्बारखौ बानायनोसै स' 9 नाम्बारा मा बुंदों सलुसना मा जागोन 9 नाम्बारना बेवहाय मा सोंदों 10 बे दङ माइनास 320 डिग्री दङ स' बेखौ जों मा लिरनो हायो स' गिबियावनो आं नैथिं मोनसे फर्मुला लिरना होनोसै स' नोंथांमोननो बे फर्मुलाखौ होनाय जायाखैमोन नैबे फर्मुला साइन जुदि माइनास थिटा जुदि थायोब्लाथाय बेनि एन्सारा मा जागोन माइनास साइन थिटा बेनिफ्राय कस जुदि माइनास थिटा जुदि थायो अब्ला बे जागोन कस थिटा बेनिफ्राय 10 माइनास थिटा थायोब्लाथाय बे जागोन माइनास 10 थिटा बेनिफ्राय कसेक सनियाव मा कट जों लिरनोसै कट माइनास थिटा थायोब्लाथाय बे जागोन माइनास कट थिटा बेनिफ्राय सेक माइनास थिटा जुदि थायोब्लाथाय बे सेक थिटा जागोन आरो कसेक माइनास थिटा जुदि थायोब्लाथाय बे जागोन माइनास कसेक थिटा दा बे फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा बेवहाय माइनास थिटानि जायगायाव जायखिजाया डिग्री जानो हागौ स' बेखौ गोसोआव लाखि थिटानि जायगायाव जायखिजाया डिग्री जागोन बेनिफ्राय जुदि बेनि सिगाङाव जुदि माइनास थायोब्लाथाय बे माइनास साइन थिटा जागोन कस माइनास थिटा जुदि थायोबा कस थिटा बे पजिटिभ जागोन बे नेगेटिभ जानाय नङा आरो बेवहाय पजिटिभा मानि बेलायाव जागोन कस माइनास थिटा जुदि थायोबा आरो नैबे सेक माइनास थिटा जुदि थायोब्ला बेनि रिजाल्टआ मा जागोन जों पजिटिभ मोननो हागोन स' बेखौ गोसोआव लाखि दा बेनि बेलायाव मा जागोन 10 माइनास 320 डिग्री जुदि जायोब्लाथाय मा जागोन बेवहाय स' बेनिफ्राय दा नै फर्मुला बायदियै जोंना मा दंमोन 10 माइनास थिटा दंमोन बेखायनो जोंनियाव मा लिरगोन माइनास 10 आरो थिटानि जायगायाव मा दङ 320 डिग्री जोङो 320 डिग्रीखौ लिरगोन दा बे जाबाय बेनिफ्राय जों दा बेखौ मा खालामगोन सिगां खालामनाय बायदि जोङो 90 बेखौ मा 90 जों मा सानजाब्ला जों 320 नि खाथि खाथि मोननो हागोन बेखौ जों बानायनोसै बेवहाय जोङो जुदि 3 सानजाब्ला मा मोननो हागोन 3 जुदि सानजाब्ला जोङो 270 डिग्री जाहैगोन स' बेनिफ्राय आरो प्लास जोङो 320 मोननो नांगौ मा प्लास खालामब्लाथाय जों 320 मोननो हागोन स' बेवहाय जोङो 50 डिग्री जुदि प्लास खालामब्ला जोङो बेसेबां मोनगोन 320 डिग्री जोङो मोननो हागोन स' बेखायनो जोङो मोननायाव दा मा लिरनो हायो माइनास 10 बेनिफ्राय 3 × 90 डिग्री प्लास जोङो बेवहाय 50 डिग्री प्लास खालामबा टटेल जों 320खौनो जों मोननो हागोन बेनिफ्राय जों दा बे मा जासिगोन दा फर्मुला बायदियै जोङो बेखौ डाइरेक्टलि लिरनो हायो कट जोङो बे 50 जासिगोन कट 50 डिग्री जुदि बे जरा थायोब्ला बे 10आ मा जागोन कट जागोन आरो माइनासआ माइनास जागोन आरो बे 50 डिग्रीखौ जोङो बेयाव लिरनांगोन दा बेनो जासिगोन बेनि एन्सारा आरो नोंथांमोना बै नोंथांमोननि बिजाबाव मोनसे टेबोल दंखाबाय बे टेबोलखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा बेनिफ्राय जों दा 10 नाम्बारखौ बानायना होखानोसै 10 नाम्बाराव मा दङ सेक माइनास 945 डिग्री दा बेबायदि दङ स' सेक जुदि माइनास 945 जुदि डिग्री थायोब्ला जोङो बेखौ मा लिरनो हायो फर्मुलायाव मा दङ माइनास सेक माइनास थिटा जुदि थायोब्ला बेयो मा जागोन सेक थिटा जों पजिटिभ मोनगोन बेवहाय मा लिरनो हायो सेक 945 डिग्री जोङो मोननो हागोन बेनिफ्राय
दा 945 खौ जोङो 90 जों मा अनजिमा जुदि सानजाब्ला जों 945 नि एसे खाथिसिन मोननो हायो दा बेवहाय जोङो जुदि 10 सानजाब्ला जोङो बेसेबां मोनगोन 10 जुदि सानजाब्ला जोङो बेवहाय 900 बेनिफ्राय प्लास जोङो 45 खालामनो हायो स' बेखौ खालामबाय स' बेनिफ्राय जों बेखौ मोनबाय 900 प्लास 45 स' नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हागोन दा नैयाव सेक बे जासिगोन 10 into 90 डिग्री प्लास 45 डिग्री आरो नैयाव नोंथांमोना बेखौसो लिरनो हागोन प्लास 45 जोंखौ मा खालामनो होदो दाजाबथाय खनासे खनाखौसो जोंखौ लिरनो होदो आरो नोंथांमोना बेवहाय माब्लाबा नै बायदियाव खालामफ्लांनो हानाय जोङो बेवहाय 90 into 11 सानजाब्ला बेसेबां मोनो जों बेवहाय 990 मोनो स' 990 बेनि गोदोरसिन स' बेनिफ्राय जों माइनास जुदि 45 खालामनो हायोब्ला जों बेखौ मोनगोन 945 जों बिदिबो मोननो हायो बाट नैबे 45आ बेवहाय नेगेटिभ जाना दङ जोङो दानख'थायखौ लानो हायाखै जोङो नै दाजाबथाय खनासा खनाखौसो लानो होदो बेखायनो जोङो नैबे मोनसेखौसो जोङो इउज खालामनांगोन नैखौ खालामना बे दानख'थाय दङ स' जों दा बेखौ खालामबाय बेनिफ्राय दा बे जुदि बे फर्मुलाखौ जुदि गोसोखांफिनोब्ला जों मा जागोन नैखौ गोसोखांफिनदो दा बेवहाय जुदि जरा जायोब्लाथाय मा जागोन जरा जायोब्लाथाय जेबो मा जायानो जेबो सेन जाया बेनो बे थागोन होनना बुंदोंमोन दा बे सेकआनो थागोन बेवहाय स' आरो बेवहाय मा जागोन 10 टाइम्स नोंथांमोना साननाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बेवहाय बेसिमहालागै 10 जाबाय थामहिनबा एक्स एक्सिसआव जुदि नांबाथाय बेयो मा जागोन बेनो बे थागोन जोङो मा बेवहाय सेक लिरग्रोनांगोन स' सेकखौ लिरबाय बेनिफ्राय बेवहाय प्लास 45 दं प्लास 45आ नैनिफ्राय जों प्लास दाजाबना होनो नांगोन स' बेथिं दाजाबबा बे नैबे मा थार्ड क्वाड्रेन्टआव थाफायसिगोन बे थार्ड जखायसेयाव थाफैगोन स' थार्ड जखायसेयाव सेकआ मा जायो सेकआ जाबाय नेगेटिभ जायो बेखायनो जों बेवहाय नेगेटिभ लिरनांगोन बेनिफ्राय 45 डिग्री नैयाव माबे पजिटिभ जायो अनलि फर मा 10 आरो कडाल'सो बेवहाय पजिटिभ आरो नैयाव गासैबो पजिटिभ जायो नैयाव जाबाय साइन आरो कसेकआ जाबाय पजिटिभ आरो बेवहाय जाबाय कस आरो बेवहाय मा दङ आरो बेवहाय कसआ पजिटिभ आरो सेक बे मोननाया जाबाय पजिटिभ दा बेवहाय नैयाव थार्ड क्वाड्रेन्टआव सेकआ थाफैनो थाखाय मा जागोन बे माइनास जादों माइनास सेक 45 डिग्री दा बेनो जाबाय कुइसन नाम्बार 10 नि सलुसनमोन बेनिफ्राय जों दा कुइसन नाम्बार 3 खौ नायनोसै मान दिहुननो होदो स' बे कुइसन नाम्बार 3 नि गिबि 1 नाम्बाराव मा दङ 1 नाम्बारनि सलुसना मा जागोन बेवहाय दङ साइन टु दि पावर 3 120 डिग्री दङ जोङो बेखौ मान दिहुनब्ला मा जागोन स' बेनिफ्राय जों दा मा खालामनो हायो नोंथांमोना बेवहाय साइन 3 120 डिग्री स' बे पावारा मा दङ 3 दङ स' जेबो माबा खालामनाङा बेवहाय जेबो चेन्ज खालामनाङा जों पावारखौ बिदिनो लाखिथ' साइन टु दि पावर 3 आरो बेवहाय जों 120 खौ जों मा लिरनो हायो 90 डिग्री प्लास बेवहाय जोङो 30 डिग्री खालामबा जों बेखौनो मोननो हागोन गोजौनि स्टेपखौनो जों मोननो हागोन बेखौ मोननो हागोन स' बेनिफ्राय जों दा मा खालामगोन दा स' फर्मुला बायदियै जोङो मा मोन्दोंमोन साइन जुदि 90 डिग्री प्लास 30 जुदि थायोब्लाथाय बेबायदि थायोब्ला जोङो मा मोन्दोंमोन जोङो कस मोन्दोंमोन कस जों मा लिरनांगोन 30 डिग्री लिरनांगोन आरो बेवहाय पावार दङ 3 स' जोङो बे कसनि सायाव बेबायदि पावारखौ लिरनांगोन दा आरो नोंथांमोना बेखौ आं गिबि पार्ट 1 नि भिडिअ'आव होखादोंमोन कस 30 नि माना मा जायो कस 30 नि माना जाबाय √3/2 जोङो मोननो हादोंमोन स' जों बेखौ फज'बाय बेनिफ्राय पावारा 3 दङ बे 3 खौ जोङो लिरनांगोन जिहेतु बेवहाय पावारा 3 दङ जों बिदि √3/2 बेनिफ्राय पावार 3 बेनिफ्राय दानिया मा खालाम जोङो बे √3 into √3 जुदि सानजाब्ला मा मोनो नैबे पावार बे 3 जों 3 माने मोननै जुदि बेवहाय मोननै रुटआ मा केन्सेल थांबाय बेनिफ्राय 3 थाबाय आरो मा बे √3आ थागोन स' जोङो बिदि लिरनो हायो दा नैबे √3 खौ जुदि खोनथाम जुदि सानजाब्ला जोङो 3 आरो √3 मोननो हागोन बेखौ जों लिरबाय आरो 2 खौ जुदि जों खोनथाम सानजाब्ला जोङो मोननो हागोन बेखौ 8 जोङो मोननो हागोन दा बेनि जा दिहुननो गोनां मान साइन 3 120 डिग्री दा बेनो जासिगोन माना बेनिफ्राय नोंथांमोना कुइसन नाम्बार 2 खौ बानायनो नाजा बेनिफ्राय 3 खौबो बानायनो नाजा आं दा 4 नाम्बारखौ बानायनोसै कुइसन नाम्बार 4 बेवहाय मा दङ कसेक
टू द पावर 3 बेनिफ्राय 300 डिग्री प्लास सेक टू द पावर 3 बेनिफ्राय बेबायदि दङ स' बेबो गोरलै जोङो गिबियावनो बेखौ फर्मुलायाव लांब्लानो जाबाय स' बेनिफ्राय जों दा बेखौ मा खालामगोन दा नैखौबो फर्मुला हिसाबै जों लांदो कसेक किउब बेनिफ्राय बे जागोन 3 into 90 डिग्री 3 जों 90 जों सानजाबा जों 270 डिग्री मोनगोन बेनिफ्राय प्लास 30 डिग्री खालामबाथाय जों बेखौनो मोननो हागोन 300 बेनिफ्राय नैखौबो बिदिनो खालामनोसै सेक टू द पावर 3 बेनिफ्राय 3 into 90 डिग्री प्लास 30 डिग्री खालामबाय बेनिफ्राय जों नेक्स्ट मा खालामनो हायो दा फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोखांफिन बै टेबोलखौ गोसोखांफिन नोंथांमोननि बिजाबाव थानाय टेबोलखौ दा बेबायदि जुदि थायोब्लाथाय जोंना मा जायो आरो नैबे मा जायोमोन जोंहा कसेक बेदि थायोब्ला फर्मुलाया जोंनिया बे जायो माइनास सेक टू द पावर 3 नि पावारखौ नोंथांमोना लिरखानांगोन बेनिफ्राय 30 डिग्री जों लिरनांगोन बे 30 डिग्रीया फैबाय बेनिफ्राय प्लास नैबे मा बेवहाय जुदि नैबे बेजरा जुदि थायोब्ला टोटेलि मा चेन्ज जायो माने कनभार्जन जागोन कसेक जुदि थायोब्लाथाय सेक जागोन आरो जुदि सेक थायोब्लाथाय कसेकआव थांगोन बेवहाय जों मा लिरनो हायो प्लास जागोन बे प्लास कसेक बेनिफ्राय नै पावारखौ जों होबाय बेनिफ्राय 30 डिग्री जाबाय दा नोंथांमोना बै फर्मुलाखौ जुदि गोसोखांफिन स' बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम बे माइनासआव माइनास थाखाबाय सिगाङाव बेनिफ्राय आरो बेवहाय मा दंमोन जोंहा सेक 30 डिग्रीनि माना बेसां सेक 30 डिग्रीनि माना जाबाय स' नोंथांमोना बैखौ गोसोखांफिन सेक 30 डिग्रीनि माना बे जासिगोन 2/√3 बेनिफ्राय 3 दङ स' बेखाय जोङो 3 खौ होबाय सायाव बेनिफ्राय प्लास आरो कसेक 30 डिग्रीनि माना मा बे जाबाय 2 आरो बेवहाय पावारा 3 दङ स' बे 3 खौ होबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालाम बेखौ माइनासआथ' माइनास सिगाङाव थाखाबाय बेनिफ्राय 2 खौ जुदि जों खोनथाम सानजाब्ला मा मोनगोन बे जागोन 8 आरो √3 खौ जों जुदि खोनथाम सानजाब्ला मा मोनदोंमोन जोङो 3 आरो √3 मोननो हायो बेनिफ्राय प्लास सिनखौ होबाय 2 टू द पावर 3 आ मा जासिगोन बेबो जागोन 8 आरो बेवहाय जोङो बेवहायबो 8 दङ बेवहायबो 8 दङ जों 8 खौ मा कमन लाबाय स' बेनिफ्राय बेवहाय मा थाखो स' आं नैखौ मा लिरनो हायो माइनास 1/3√3 बेनिफ्राय आरो बेवहाय मा जासिगोन प्लास 1 जोङो लिरनो हायो जोङो बे 8 खौ जोङो कमन लाबाय लानानै बिदि जायो आरो जोङो बेवहायबो स्टप खालामना दोननो हायो आरो नोंथांमोना बेखौ मा खालामनो हायो 8 नै 1 खौ सिगांथिं लिरबाय माइनास 1/3√3 दा बे एन्सारा जाबाय नैबे नोंथांमोननि जा एन्साराव दङ नैबायदि दङ आरो नोंथांमोना बे नैयावबो स्टप खालामना दोननो हायो दा बेनो जाबाय कुइसन नाम्बार 4 नि सोंनायनि फिननाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो कुइसनखौ नायनोसै बेनिफ्राय जों दा नोंथांमोना बे 5 6 7 बेखौ बानायनो नाजा बेनिफ्राय जुदि हायाब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहर बेनिफ्राय आं दा बै 8 नाम्बारखौ बानायना होनोसै नोंथांमोननो बेवहाय 8 नाम्बारनि सलुसना मा जागोन बेवहाय कुइसनाव मा होनाय दोङो कुइसनाव जाबाय साइन 300 डिग्री डिवाइड बाय 10 135 डिग्री इनटु बेनिफ्राय दङ 10 330 डिग्री डिवाइड बाय साइन 210 डिग्री इनटु बेनिफ्राय दङ सेक 420 डिग्री डिवाइड बाय सेक बे दङ 315 डिग्री दा बेबो गोरलै जोङो माबोरै बानायदोंमोन सिगाङाव बिदि बानायलांबाय थाबानो ओंखारगोन दा नोंथांमोना बिदि गोलावसिन बोग्रोना ला बेनिफ्राय नैखौ मा लिरनो हायो जोङो बेखौ साइन जोङो बेखौ 3 into 90 डिग्री प्लास 30 डिग्री खालामबा जों 300 खौ मोननो हागोन स' आं डाइरेक्टलि बेवहाय गोलाव बोखाबाय जेबो प्रब्लेम जाया बिदि खालामबाबो खालामनो हायो बेवहाय इनटु दङ बेनिफ्राय इनटु जाबाय बेनिफ्राय 10 बे 10 जासिगोन 10 बेनिफ्राय बेवहाय जोङो 3 into 90 डिग्री खालामबाय जोङो 2 बेसां मोनखो बेवहाय 270 जोङो मोननो हाबाय बेनिफ्राय जोङो 330 मोननो हागोन जोङो प्लास 60 डिग्री खालामबाथाय जों 330 डिग्रीखौ मोननो हागोन इनटु बेनिफ्राय बेवहाय सेक आरो बेवहाय जोङो खालामगोन 4 into 90 डिग्री खालामबाथाय जोङो 360 डिग्री मोनगोन
बेनिफ्राय जोङो प्लास जुदि 60 डिग्री खालामना होबावोब्ला जोङो बे 420 खौ जोङो मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट सिङाव मा दङ 10 135 डिग्री स' बेखौ जों मा लिरनो हायो 10 बे जागोन 90 डिग्री प्लास 45 डिग्री बेनिफ्राय इनटु बे जासिगोन साइन 2 into 90 डिग्री बेनिफ्राय प्लास बेखौ जोङो 30 डिग्री लिरनाय 2 जों 90 जों सानजाब्ला 180 प्लास बे जागोन 30 जों जोङो 210 डिग्री मोननो हायो इनटु बे जोङो सेक बेनिफ्राय बेखौ जोङो मोननो हायो 3 into 90 डिग्री प्लास बे जासिगोन 45 डिग्री स' बेबायदि मोनबाय बेनिफ्राय दा जोङो फर्मुला बायदि जोङो जुदि साइन 3 into 90 डिग्री प्लास 30 थायोब्ला मा जायो बे माइनास कस 30 डिग्री जागोन बेनिफ्राय इनटु जाबाय बेनिफ्राय नैबे मा जायो बे जासिगोन बेखौ जोङो मा लिरनो हायो 3 बेबो मा जागोन ब्रेकेटाव लानोसै जों बेखौ ब्रेकेटाव दोनथ'ना ला बेनिफ्राय जों बेखौ मा लिरनो हायो माइनास कट 60 डिग्री जागोन ब्रेकेट क्लोज इनटु बेवहाय आरो मा दङ सेक 4 इनटु बेखौ जोङो मा लिरनो हायो जोङो बेखौ सेक 60 डिग्री जोङो मोनफिननो हागोन आरो बेवहाय मा दङ बेबो मा जासिगोन दा बे जागोन बेयो मा लिरनो हायो माइनास कट 45 डिग्री जागोन इनटु बेनिफ्राय फर्मुला नोंथांमोना फर्मुलाखौ गोसोखांबा जाबाय बेखौ माबोरै फैदों नोंथांमोना माब्लाबा सानफ्लांनो हानाय स' फर्मुलानिफ्राय फैदों आं फर्मुलाखौ नोंथांमोननि बिजाबाव होखानाय दङ स' बेखायनो आं बारे बारे बुजायबाय थानाय जायाखै बेनिफ्राय नैबे मा जासिगोन दा बेनि जायगायाव जोङो मा लिरनो हायो स' माइनास बे जासिगोन साइन 30 डिग्री जागोन इनटु आरो बेनि जायगायाव जोङो मा लिरनो हायो बे जागोन कसेक 45 डिग्री जोङो मोननो हागोन बेनिफ्राय दा मानफोरखौ फज'दो कस 30 डिग्रीनि माना बेसेबां स' नोंथांमोना बै मानखौ गोसोखांफिननांगोन स' नोंथांमोना बे टेबोलखौबो गोसोखां कस 30 डिग्रीनि माना मा जायो बे जागोन √3/2 जायो आरो बेवहाय मा दङ सिगां माइनास दङ स' जों माइनासखौ लिरनांगोन √3/2 बेखौ लिरबाय इनटु बेनिफ्राय बे माइनासखौ जों लिरनांगोन कट 60 डिग्रीनि माना बेसेबां कट 60 डिग्रीनि माना जाबाय 1/√3 जायो स' 1/√3 जों लिरबाय बेनिफ्राय इनटु सेक 60 डिग्रीनि माना मा जागोन सेक 60 डिग्रीनि माना जाबाय 2 जायो जों बेखौ फज'बाय बेनिफ्राय नै सिंनियाबो मा जासिगोन माइनास कट 45 नि माना मा जायो कट 45 नि माना जाबाय बेवहाय माइनास 1 जासिगोन सिगाङाव माइनास दङ इनटु बेनिफ्राय नैबे माइनास साइन 30 डिग्रीनि माना बेसेबां 1/2 जायो आरो कसेक 45 डिग्रीनि माना बेसेबां जायो स' कसेक 45 ना जाबाय बे जागोन √2 जासिगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ केलकुलेसन खालामबा मा जासिगोन स' बेनिफ्राय जों मा खालामगोन दा नोंथांमोना बेवहाय माइनास नुनो मोनदों स' बे पजिटिभ जाखागोन जों मिथिखानाय बाथ्रा बे माइनास पजिटिभ जागोन माइनास प्लास आरो बेवहाय जोङो मा खालामनाय दा नैबे 2जों बे 2जों जों केन्सेल खालामनाय स' जोङो बेखौ दानखाबाय अलरेडि बेनिफ्राय √3 जों दानबाय बेखौबो दानखाबाय बेनिफ्राय बेवहाय मा थाखो आरो नैबे 2 आरो √2 थाबाय आरो सायाव मा थाखो 1 जासिगोन सायाव जेबो गैला आरो सिंना जासिगोन नैबे √2आ सायाव दङ स' बे जागोन √2/2 जासिगोन स' बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनो हायो जोङो बेखौ 1 into 2/√2 जोङो लिरनो हायो आरो बेखौ जोङो मा खालामनो हायो नैबे 2खौ जोङो नैबायदि लिरनो हागोन केन्सेल खालामनो हागोन स' बे केन्सेल खालामबा बे √2 जागोन आरो बेवहाय जोङो मा मोननो हागोन दा एन्सारा जाबाय √2 दा बे कुइसन नाम्बार 8नि जा दिहुननो गोनां मान बे जासिगोन √2 दा बेनो जोबोर गोरलै नोंथांमोना अनलि मा फर्मुला गोसोआव लाखिनांगोन ट्रिगोनोमेट्रि चेप्टाराव अनलि नोंथांमोना फर्मुला जुदि फर्मुलाखौ नोंथांमोना मोजाङै जुदि गोसोआव थायो अब्लानो ट्रिगोनोमेट्रि चेप्टारा जोबोर गोरलै स' फार्स्ट नोंथांमोना फर्मुलाखौ गोसोआव लाखिनो नाजा बेनिफ्राय अब्ला नोंथांमोना बेखौ गोरलैनो बानायनो हागोन स' जुदि फर्मुलाखौ जुदि गोसोआव थायाब्ला नोंथांमोना बेखौ खनले गोसोआव लाखिनो नाजा आरो जुदि बे प्रब्लेमफोरखौ कुइसनफोरखौ जुदि प्रेक्टिस खालामबाय थायो अब्लानो फर्मुला गावबा गाव हारसिङैनो गोसोआव थागोन आरो गोसोआव जुदि थाथ्राबा नोंथांमोना फरायनायनि जा टेबोलनि सिगांनि वालाव नोंथांमोना इन्जुराव बे फर्मुलाखौ लिरनानै थामना दोननो हायो अब्लाबो नोंथांमोना जेब्ला फरायनो जगोन बे फरायनो जनाय समाव
फर्मुलाखौ जुदि नुयोब्ला नोंथांमोननि ब्रेनाव हाबगोन स' बेबायदिबो नोंथांमोना खालामनो हायो स' उननि भिडिअ जोङो आद्रा थानाय बे कुइसनफोरनि सलुसनफोरखौ डिसकास खालामगोन स' थेंक इउ फर वाचिं स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय